NDFB नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी एबा DR नाब्लानि दिनै 64थि जोनोम सान। बर' हारिनि मुङाव गावनि जिउखौ बाउसोमबोनाय रन्जन दैमारीया दासिमबो जोबथेसालियाव दं। नाथाय अब्लाबो दिनै बिथां गेदेमानि जोनोम सानखौ दाब दाब जायगायाव फालिनाय जायो। बेबायदिनो एक्स NDFB इउनाइटेड फरामा चिरां जिल्लानि हाग्रामा दालां सेराव रन्जन दैमारीनि 64थि जोनोम सानखौ फालियो। मख'जाथाव बाथ्रादि NDFB नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारीनि 64थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै एक्स NDFB इउनाइटेड फरामा हाग्रामा दालां सेराव भलिबल बादायलायनाय खुङो। गुबुन फारसेथिं रन्जन दैमारी बिथांनि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव एक्स NDFB इउनाइटेड फरामनि आफादगिरि सिला बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि आरो माखासे बारग' NDFB नि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो एक्स NDFB इउनाइटेड फरामनि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। दिनै NDFB नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारीनि 64थि जोनोम सान बेखौहाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आ नैबे हाग्रामा दालांफोराव फालिदों। बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? गिबि गिबियावनो आं दिनैहाय नैबे बेलासि समावहाय दिनैनि बे गोनांथार मोनसे जोंनि एक्स NDFB बा NDFB नि सासे फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारी एलाइस DR नाब्ला सारनि मोनसे जोनोम सान। बे जोनोम सानानो जाबाय 64 इयार्स बार्थडे सेलिब्रेशन। बे रन्जन दैमारी सारनि जोनोम साननि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनाइटेड फराम एक्स NDFB आ जों अराय सम गोबाव समनिफ्राय आखायाव हाथियार लानानै नांबोखांनायनि उनावहाय दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो जोंनि गोथाङै थानाय एक्स NDFB फोरनि जितु एकर्ड जाखांनायनि जितु क्लजफ्राव थानाय माखासे मोनथाय बे मोनथायफोरखौ लानानै दिनै एक्स NDFB इउनाइटेड फरामा दिनै सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि दिल्ली सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोनजोंहाय जोङो दिनैहाय सावरायबाय थानाय जादों जे दिनैहाय MOS आव थानाय माखासे क्लजफोरनि जितु खामानि मावनांगौ NDFB फोरनि मोनथाय जे मोनफुंनो हायाखै बेखौ दिनै इउनाइटेड फराम दाखांनायनि उननिफ्रायनो जन्म जाखांनायनि उननिफ्रायनो दिनैहाय जोङो रायलायबाय थादों सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि। आरो दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंहा सासे फाउन्डार मानगोनां दिनैनि जिहेतु 64 इयार्स जिहेतु मोनसे जोनोम सान मानगोनां रन्जन दैमारीनि सानखौ लोब्बा लानानै सारा जे दिनै एकर्ड जाखांनायनि उनावबो जे दिनैहाय जेलावहाय जे थाबाय थादों आरो बेजों लोगोसे 54 लिडार आरो केडार्सफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दङ। दिनै बिथांमोनखौ उदां अख्राङाव मोनफुंनांगौनि थाखाय दिनै रन्जन दैमारी सारनि नैबे 64 बार्थडे सेलिब्रेशन सानजों लोब्बा लाफानानै दिनै इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जों बेखौनो खावलायनो नागिरदों, रायजो राजाफोरनो मोनथिहरनो लुबैदों बा सरकारनो बिटिआर सरकारनो जों फोरमायहरनो नागिरदों थाबैनो एक्स NDFB फोरनि जेसेबांनाखि MOS आव लिरजानाय एकर्ड जाखांनायनि उनाव मोनथायफोर दङ बेखौ थाबैनो जुदि मावफुङाब्ला जोङो इउनाइटेड फराम एक्स NDFB हिसाबै जोङो बार बार हब्राबाय थानांगौ गोनां जायोब्ला जों हब्रानायजों जों थानाय नङा। जोङो दरखार जायोब्ला जोङो दिनै आन्दलनबो खालामफिनगोन। दिनै बे खोथाखौ दिनै जों स्पष्ट बुंबाय थादों। आरो जों जुदि बुंनानै लायाब्ला दिनै बिथांमोनाबो दिनै खामानिखौ मावनो नागिरा। बेनिखायनो दिनै जों बुंगोन रन्जन दैमारी सारखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोनांगौ आरो 54 सेन्ट्रेल जेलाव थानाय लिडार आरो केडार्सफोरखौ थाबैनो बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सारा जेरै हायो एरैहाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बे 2024 बोसोरावनो जाहाथे थाबैनो उदाङाव लाबोनो हायो बेखौ जों दिनैहाय गोख्रों आरो गोरायै इउनाइटेड फराम एक्स NDFB नि दिनै मानगोनां रन्जन दैमारी सारनि जोनोम साननि गेजेरजों दिनै फोरमायहरदों। बेनि गेजेराव मोनसे सोंथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो सुक्तिकारि बा सागानगिरि सासे गायसनगिरि आफादगिरिया दिनैसिम जेलाव थानानै बे राजखान्थिनि खैसार दं होनना सानो नामा? बेखौथ' जोङो दिनै सरासनस्रा हिसाबै जों बेखौ एसेब्लाबो दिनै जों नोजोर बोनो हादों, जों एसेबाबो स्टाडि खालामबोनो हादों। जोङो गुबुनफोरनि एकर्ड जाखांलांनायनि उनावहाय सिगनेटरि हिसाबै बेफोरबायदि सेन्ट्रेल जेलाव बा
जेलाव थाबाय थानायखौ जों नुफेराखै दिनै एग्जाम्पल हिसाबै दिनै आलफाफोरनि खोथाखौ जों बुंगोन आलफाफ्राबो आखाइ फारसे लानानै नांबोखांनायनि उनावहाय बिथांमोनाबो गोबां जेल जानाय दङमोन दिनै गिदिर गिदिर केस दंमोन नाथाय बिथांमोना एकर्ड जायैनि सिगाङावनो दिनै बिथांमोना माखासे केसफ्रा दिनैहाय उदां जागोरलांदों जायखौ दिनैहाय 2004 आव मोनसे गिख्रंथावना मोनसे बम ब्लास्ट जादोंमोन आलफायाबो होदोंमोन बे केसफोरनि माखासे जेल जानायफ्राबो दिनै गलांजोबबाय बेफोरबो केसआबो दिनै जोबलांबाय दिनैहाय NDFB नि फाउन्डार रन्जन दैमारिनि समस्यायाबो दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव सल्भ जानांगौमोन बेनिखायनो आं दिनै बेखौनो बुंगोन पलिटिकेलि हयथ' माबा मोनसे बिथांखौ दाम-दर खालामनो थाखाय सम आरो थासारिखौ नायनानैसो हयथ' बिथांखौ बख'हैगोन नामा जों बेखौ मिजिंथिदों आरो NDFB फोरामा बेखौनो नोजोर होबाय थादों हयथ' बिथांखौ माबा मोनसे सम आरो थासारिखौ नायनानैसो बिथांखौ बख'गोन बेखौ जों नोजोर होदों बेनिखायनो नों सोंनाय बादिनो हयथ' बियो माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि माखासे कनस्पिरेसि थानो हागौ बेखौ जों मिजिं थिदों आरो बेनि गेजेराव मोनसे सोंथि एक्स NDFB इउनाइटेड फराम हिसाबै फैबाय थानाय जायखिजाया बिसायख'थिफोरावहाय गेलेबायगोन नामा नोंसिनि सोंनाया खोब गुरुत्वपूर्ण बाथ्रा जे फैगासिनो थानाय बे 2024 मोनसे MP इलेक्सन बे MP इलेक्सननि थाखाय जों इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जोङो बिनि सायाव डिसिसन लाथ'नाय जायाखै खिन्थु सम आरो थासारिखौ नायनानै हयथ' जों बेखौ जों सावरायगोन सावरायखांनायनि उनावहाय बबे मोनसे दल आरो टीमखौ जों सापर्ट खालामगोन बेखौ जोङो थाबैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव सानजानिफ्राय सोनाबनि साहानिफ्राय खोलासिमाव जोङो मेसेजखौ दैथायहरनाय जागोन खिन्थु बर्तमान जों इउनाइटेड फराम हिसाबै रावबो दल संगठनखौ पलिटिकेल आफादखौ जोङो दिनैहाय डिसाइड खालामथ'नाय जायाखै जों नुनो मोनदों माने नुनो मोनबोबाय थादों माखासे बारग' NDFBफोरा सोरबा खुंथाय गोहोआव थानाय हानजायाव बा बेरेखा दोलोआव हाबबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बे बेलायाव मा फोरमायगोन दानि माखासे जोंनि एक्स NDFBनि सेंग्राफ्रा नंगौ जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव मोननै पलिटिकेल हान्जा दङ मोनसेया जाबाय BPF हान्जा मोनसेया जाबाय दानि सालायबाय थानाय प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सरकार दा बे मोननै सरकारनि गेजेराव मोननै पलिटिकेल हान्जानि गेजेराव जोंनि बारग' NDFBफ्रा नोंगौ ओरैबा ओरै जयेन जालायबाय थानायखौ जों नुदों खिन्थु आं बेखौनो बुंगोन जोंनि जेसेबांनाखि एक्स NDFBनि केडार्सफोर दङ मावथिफोर दङ जाय बिथांमोना दिनै मोननै पलिटिकेलाव ओरैबा जयेन जाबाय थादों आं बेखौनो बुंगोन बिथांमोनजों जयेन जानो थांनायनि सिगां जोंहा जे गोबां खामानि मावनांगौ दं गोबां समस्या दं फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि 54 केडार्स आरो लिडार्स आरो गोबां हाइनेस नन हाइनेस गोबां एक्सक्रिजियाफोर गोबां साख्रि बाख्रिफोर गोबां रिहेबिलिटेसनफोर दिनै बेफोरखौ मोनफुंनो थाङाखै दा मोनफुंनो थाङैनि सिगांनो जुदि जोंनि माखासे मावथिफ्रा जोंनि बारग' एक्स NDFBफ्रा जुदि गावबागावनि सार्थ गावबागावनि जुदि लुबैनाय हास्थायनायखौ जुदि नोजोर बोनानै बेयाव थाङोब्ला बिदि थाखा मोनगोन नामा बेयाव थाङोब्ला माबा मोनसे दायथ' मोनगोन नामा दिनै बेखौ जुदि नोजोर बोना थांदोंब्ला बे बिथांमोननि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा आं नुदों मानो होनोब्ला जोंनि दिनै फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोननि थाखाय बिथांमोना दिनै सिन्था खालामाखै गोबां दिनै एक्स NDFBनि समस्याफ्रा दिनै समस्या जाफुङाखै दिनै बेफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बिथांमोना NDFB फोरामखौ दिनै सापर्ट खालामनांगौ बिथांमोना दिनै बेखौ सानस्लाबनो हायाखै आं नोजोर बोदों जे दिनै बिथांमोननि थांनायाव जोंनि इउनाइटेड फराम हिसाबै जोंहा इसेबां खहा जायाखै आरो इउनाइटेड फरामा सानसे समाव जुदि सम आरो थासारिखौ नोजोर बोना जुदि इलेक्सन गेलेनांगौ जायोब्ला सोरजोंबा जुदि इलेक्सन लानानै जुदि इलेक्सन गेलेनांगौ जायोब्ला आं बेखौनो बुंगोन दिनै एक्स NDFBनि मावथिफ्रा जायखि दल संगठनाव थाङा मानो जायखि पलिटिकेल हान्जायाव थाङा मानो इउनाइटेड फरामा जुदि स्टेन्ड खालामनांगौ जायोबा बिथांमोना गासैबो रिटार्न जाबोजोबगोन आं बेखौ मिजिंथिनाय दङ बेनि गेजेराव मोनसे सोंथिबाव दिनैसिम 54 केडार्स एन्ड लिडार्सफोरा जेलाव दङ
आरो बिदिनो माखासे मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खराव एक्स एनडिएफबि लेटेस्ट फरामनिफ्राय खौरां लानायनि माबाफोर थांखि दङ नामा? ओरैनोथ' जोङो नंगौ एनडिएफबि फराम हिसाबै जोङो जेला एनडिएफबि फरामखौ जेला जोङो दाफुंना लानो हादों बिनि उनावहाय जों मोनसे एनडिएफबि फरामा मिरुआव मोनसे डिसिसन खालामना लानाय जादोंमोन जे जोंनि गोबाव सम आखायाव हाथियार लानानै नांनाय एनडिएफबिफोरनि सिनियरफोर थैनाय मुंख्लंफोरनि फेमिलिखौ जोंनिफ्राय बिजिर खालामनायनि मोनसे थांखि दङमोन। नाथाय मा खालामनो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय एनडिएफबि फरामनि दैदेनगिरिफ्रा थांनायनि सिगां जुदि बै फेमिलिनाव जुदि हाबहैनायनि सिगां जोंनि आखायाव जुदि गरसेबो थाखा फैसा गैयाब्ला गरसेबो जुदि जों बिथांमोननि फेमिलि जुदि हेल्प खालामबोनो हायाब्ला जोङो माबोरै नुजानो नैबे बुस्थुखौ जों सिन्था खालामफिननायनि गेजेरजों दिनै जोङो बिथांमोननो जों हाबहैनो हानाय जायाखै। खिन्थु गोसोआ जों दङ आरो दिनै बे 54 सेन्ट्रेल जेलाव थानाय फेमिलिफोरनि न'खरफ्रावबो जों हाबनायनि मोनसे थांखि लादोंमोन। बेबो जोंहा माखासे फाइनान्सियेल साउन्डनि गेजेराव उसुबिदानि थाखाय जों दिनै बेखौबो जों मावफुंनो हायाखै। अब्लाबो दिनै जोंनि एक्स एनडिएफबि हिसाबै एनडिएफबि फराम हिसाबै दिनै जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों जेसेबां हायो एसेबां बे एनडिएफबि फरामानो एनडिएफबिनि गासैबो समस्या थैनाय आरो थांनाय साख्रि आरो बाख्रिनिफ्राय लानानै केसनिफ्राय लानानै रन्जन दैमानिफ्राय लानानै 54 केडार्सनिफ्राय लानानै मावनो हायो होननानै बुङोबा एनडिएफबि फरामा मावनो हागोन आरो जुदि मावनो हाया होननानै बुङोबा आरो गुबुना रावबो मावनो हानाय नङा। बेनिखायनो आं दिनै बुंगोन एक्स एनडिएफबिनि जाहाथे सेंग्राफ्रा जाहाथे ओइफाल ओइफाल जुदि जायालासेनो दिदोमै थाथ'नानै जोंनि समस्याखौ जों मोनसे स' खालामनानै जों लानो हायोब्ला जों इयुनाव जाहाथे जों माबा मोनसे मोजां लामा मोननो हागोन बेखौ जों मिजिंथिदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना जाहाथे जायबो मोनफ्रोमबो पलिटिकेलाव थांथ'वालासिनो जाहाथे दिदोमै थाथ'यो बेखौनो आंनि एनडिएफबि फरामनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। लास्ट मोनसे कुइसन दासिम बारग' एनडिएफबिफोरा रिहेबिलिटेसननि बेलायाव बेसेबांसिम मोनजोबखो? बेसेबांसिम मोनाखै? दिनैसिमाव एनडिएफबिफोरनि रिहेबिलिटेसना 4000 एसे बारबाय 4000 एसे बारबाय। बेनिफ्राय दायो आरोबाव जोंनो मेसेज होबाय थादों प्रमद बर' दैदेननाय सरकारा आरो आसाम सरकारा जोंनो होबाय थादों मेसेज होबाय थादों 678 नैबे नाम्बार्सखौ ट्रेन केडार हिसाबै नैबे बोसोरावनो जों मोनगोन बेखौ आसा मिजिंथिनाय थादों। आरो लोगोसे 3111 जन एक्सग्रेजिया मोननांगौ जोंहा दङमोन थैनाय फेमिलि लिस्ट दङमोन जोंनिफ्राय होनाय बे 3111 जननि गेजेराव दिनै सरकारा जोंनो होदों 473 दिनै बेखौहाय एक्सग्रेजिया हिसाबै मुंख्लंफोरनो दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा होफुंनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकारखौ आं धन्यबाद होगोन एक्स एनडिएफबिफोरनि मुंख्लंफोरनि थाखाय सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय सामु हाथायावहाय 300 बिगा हाखौहाय दिनै सेमिट्रिनि मुङाव दिनै बिथांमोना एलटमेन्ट खालामना होबाय। बेखौ दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै एनडिएफबि फराम हिसाबै बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों। आरो बेजों लोगोसे आं खावलायबावगोन बे 300 बिगा हाखौहाय होनायजों लोगोसे जाहाथे थाबैनो आर्किटेक्ट इन्जिनियारफोर लानानै बे सेमिट्रि लुनांगौनि नामावहाय जाहाथे थाबैनो मोनसे स्किमफोर फाइनान्सआ जुदि थाबैनो होनानै जाहाथे खामानिखौ थाबै मावफुंनो हायो 1-2 बोसोरनि गेजेरावनो जाहाथे जोंनि नैबे सेमिट्रिया जाफुंनो हायोब्ला जोङो एनडिएफबि फराम जानानै एक्स एनडिएफबि जानानै मुंख्लं न'खरनि जानानै जोंहा थोजासे जोङो सरकारनि सायाव जों फोथायनाय थागोन जाहाथे थाबैनो मावफुंना होनो हायोब्ला आसा थानाय जाबाय। थेंक इउ सै।